दै आदा बाजै गोदाननि बेदर एवनायखौ जानायदोंमोन आं आंनि संनायालाय गोथाव संखायोना बा गावनि सनाखौ एसेबां बाख्नायखायोलै आदाया गोथाव मोनदों नालाय सिरि सिरि जाब्रा आरो आं गोथावखौथ' बुङाखैना आदा दाबो जानाय दंल'सो बुंदोंमोन आङो ओमफ्रायथ' बेबायदि सङो नामा जुरि आइनासो गोथावसिन जायो माथो ओमफ्रायथ' बेदरनि स्वादासो बेखार जाजोब्बायलै जानायावथ' जादों र' संख्रियाबो गोबाब बानलुआबो गोसाथार माथो आदा आरोथ' मस्ला जानायालाय सिरि सिरि जाब्रा मा नोंनानै जागोन बखियोब्रा हिनजावनि फारसे बुवा आदाया आजिखालि बांद्रायबा अभार देखायोलै नोंनाबो नै आबा आंबो सनाखौनो रायलायनो सानदों नोंजों आयै प्लिज नोंबो जुदि सनाखौ लानानै माबा नेगेटिभफोर बुंनांगौ दंबा आंनि सिगाङाव बुंनालै आं जेबो गाज्रिथ' बुङा नेगेटिभबो बुंनो साना नाथाय एसे बेनाबो बांद्राय नामाथाय मा बांद्राय लायखोब्रा आयै मा खालामखो बेलाय माबाफोर बुङो बेखौबो उल्था बुंनो नागिरो आरो जेन'बा दे खामानिखौथ' आं मावहोखायानो बांसिनानो अब्लाबो आंजोंबोथ' जि उल्था उल्था बुंनो नागिरोना बियो जों रागा जोंहा जानो दिनै आयै नोंनाबो जाद्रायलै आयै बांसिनानो एखमबा समाव हाबा आं सानदोंमोन आरो एसे हाबाखौ एसे उनाव खालामनोसै नामा माने दाथ' आरो ओइ आयै फसाया डाइरेक्ट बुंना माथो खेंख्रा बुङो बाथ्राखौलाय बिदि नङा हाबा नोंनि खुसियावनो आंनि खुसि नाथाय अब्लाबो माने आं सनानि फारसे माने बिहामजो खालामनो गोसो गैया नोङो ना बेखौनो बुंनो सानदों ना आयै नाथाय आं बेखौनो मोजां मोनो बेखौनो लागोन आङो आरो आंसो संसार जागोन ना आयै नोंहा मा नांजादों आंनि जिउआव माने सनाखौ बांद्राय जेबो दाबुंखालै ओमफ्राय आंनि खोथाखौ नों खोनासङा वा आदा हिनजाव गोसथोन रोंनायखौ दाना बिमाखौबो एलायरा माथो आंनिखौथ' बादखौनो दोन नोंहालाय मा नोंबोसो माथो बिमानि बेरेखायै लाखादों आंनि बाथ्राया जुदाब्रा आदा मिथिबाय हाबा मोजां मोननांगौ मोजांमोन नोङो सनाखौ मोजां मोनो ना मायो बेखौथ' आं बुंनो रोंला नाथाय नों एसे बुङोब्ला मोजां जागोन नामा मिथिया आं मानोबा सनाखौ एसे गोसोआव बोरैबा मोनबाय थादो हाथरखिखौथ' नों फसायो आयै नै दाना हाथरखियासो हाबलायबाय गेजेराव नों सिरि था मेहेर आबा आं गोसो जादों बिनि न'खरनि सोरजोंबा सासे आं लोगो हमनो मा आबा बिहा रावबो गैमाराना दे जेन'बा बिमा बिफा गैया अके नाथाय सोरबाथ' थागोन ना आबा बिमाय थायो बिमायं थायो सोरनाबा बिमादै थायो बिदि बोरै जानो खान्दानानो गैलायलायि ओइ बेफोरखौ आं मिथिया आयै प्लिज सनाखौ गोरोन्थि दाबुजि मोजांसोब्रा बियो नोंसोरखौबो अनगोन ना नोंसोरसो बांद्राय बिदि बुङो नालाय बेखायनो गोसोआव बोरैबा मोनलायलाङो ना आबा सान नोंनि आइसो आङो मिथिबाय बे सनानि जानायनि सिगां नों आंनि फिसालासो बेखायनो नोंनि मोजां गाज्रि बेखौबो डिसिजन लानो आंहाबो मोन्थाय दङ बिमाजै आं नोंनि हाबा मानिथ' फुरा लाइफ टाइमनि खोथा ना आबा बेखायनो फुरा आङो सनानि एसेबाबो डिटेल्स मिन्थिनो लुगैदोंमोन दाथ' हाथरखिखौनो नायहनै गामियाव बयबो मिन्थिजोबगौ बिनिया दाथ' सनानाथ' बिब्दिबो नङा एसे खिन्थागोन ना आबा नों माब्रै लोगो मोननाय बहाय लोगो मोननाय रायलायथ'लालै आं आयै आं हले एसे गरबर मोनदोंलै आयै बेनोथ' बाजै सना उफ मासेबां सना नों दिनै बाजै सनानि दादेरनाय ना रुपानिलै नाथाय जेरै नामा सना एसेनो गोसोआ मैला एसेबो मोजां होननो गोसो जालालै आङो मानो होननांगौ जाखो आंलाय दिनै सिगां टाइमावलाय एसे मोजां जागोन बायदि सानदोंमोनलै आङो नाथाय सोर मोनथिगौमोन दिनै बिदिसो ओंखारगोन नोङो होननानै जियानो जा आदानोथ' जेबो गोरोन्थि गैयालै बे सना बाजै खानाय खेंख्रायानो माबा माबि एरना होखायो आदानो एरसनस्रि साला बिदि जागौमोन नामा नङाबा आंनि आदाया ओमफ्रायथ' साला संसार जानो हाबा जानो फैनाय हिनजावानो बेबायदिनोलै ओमफ्रायथ' आंनि हिनजाव बिदि जानांगौमोनबा गवामोनलै बियो एसे मानिजाथाव खोथाफोरखौ मानिनांगौलै आदा बेबायदि जानला मानला खोथाफोरखौनो एरसननायफोरखौ लानो नाङालै दाथ' जुदि बे हिनजाव हाबा जायोना माबा मोनसे बेलेगसो नुहुरखाबायलै आङो आयै खालि सान्दुंल'लै ओमफ्रायथ' बोथोरफ्रा माबायदि जाथारखोब्रा माने एबारनि बैसागुखौ आङो बैसागु बायदिखौनो मोनलायलाङासैलै अखाबो बारबो एसेबो हास्रासैना दे जिखियानो जा अब्लाबो बैसागु फैबाय रंजानाय बोथोर सान्दुं जा बार जा अखा जा रंजानायालाय बोरै दोनथ'जानो दिनै बोसोराव खेबसेल' फैनायालाय आंबो एसे इन्ट्रेस्ट लानो सानदोंमोन जायासै ओमफ्राय ओइ बिदायाबो आंजों एसे नांलायस्रोबायना गोसोफ्रानो जालायलाङासैलै थेवबो गाज्रि मोनाखै र' आङो बे सना बाजै दुगिमारिखौसो जेन'बा आदा फैबा माबायदि रेक खालाम बियो जोंजोंथ' ओमफ्राय खेंख्रा खेंख्रिस माथो खोथाफोरानो दुनियानि बाखि टेनसनफोरा मोनसे साइडआव आंनि खुसिया मोनसे साइडआव आरोना मासे गरमलै सयथिबा आयु गोजोननायखौथ' बहा नागिरबा मोनबावगोनलै दिनै बार खोलो खोलो बेहायसो उन्दुनोसैलै आङो माथो न'आव थाबाबो दावराव दावसिब्रा आरो हजोंहाय थाबाबो दावराव दावसि होनसैबा बेहाय फैलायबाय साला बिबाजैया डिस्टार्ब जाबायलै दाना
डिस्टार्बानिथ' आंहाथ' बेजों जेबो दुश्मनियानो गैखाया गावसो नांदेरबाय थायोलै आइ मानसियानो लांदां फादां बेहायनो उन्दुलायबाय नै ओइ मेहेर आयै बिदि थायोनालै मानसिया इसोर फैसाबाबो नायनाय गाबज्रिनायखौ सेंखायाखैसो ना मायासै बेलाय ओइ मिहु दै मालाय बार गोजोन गोजोन उन्दुनायाव आरोना जेन'बा आरो न'आव उन्दुनो हाया खोमा बियो बेहायसो उन्दुनांगौ जाहैबाय मा होनोब्रा बेबि दिनै मालायफ्रा हनै बैसागुनि रं जाहैबाय नोंबो थांफाबा मा जायोमोन ओमफ्रायलाय ओइ जारौ नोंबो थांफागौमोन ओमफ्राय आं जुदि थांनानै सोरबा सिख्लाफोरजों मोसायोब्ला नों रागा जोंबालाय खोब ओमफ्रायो बेफोरबायदि जमा जमा ओंखारनायखौ आं गाज्रि मोना ना बोसोर गोदाननि नामाव ओंखारनायालाय मा जादों आयौ बेबि सासे जाहैबाय नों ओमफ्रायथ' सासे बै जायनाव बुजिनाय बुंनाय गासिबो जेबो गियानानो गैया खोमालै हाबाब जालायबाय बेना बिबाजैखौनो बिबाजैबालाय मा जाखो दिनै जागोनसो दा जाथ'थाराखैना दाबो नै मेहेर नों सिरिल' थादो दे नङाब्ला साना रागा जोंगोन ना बेवाइफोरा माने बयनिबो चयसा आलदा आलदा थायोना फसायनाया गावबागाव फसायनाय मालाय गावसोर सानैजों गोसो मिलायनानै दा बिदि लानो सानदोंबालाय दुइ नोंबो बुजियाखैलै बे खानाय खेंख्रिनि आइडियाफोरखौ माने बिनि साननायफोरखौ गोसोआवदि बेसेबां मैला बेना नों गावबो मोजां नालाय बेखायनो मालायखौ गासिखौबो मोजां सानजोबो ने बिदिथ' नङा मेहेर माबायदिथो होमबालाय ओइ सना खायसेनि गोसोआना एकदम मिलाया मोनथिबायना नों बायदि नङा ओमफ्राय आं खायसे मानसिफोरखौ नायनायावनो सिनाय हायोब्रा एथ' बेफोरबायदि जागोन आरो ओमफ्राय बियो जाम्बि नुवाखै नोङो बेसेबां उल्था उल्था आंजोंनो नोंबो बुंदेरबाय नालाय बेखायनो बेबो बुंबाय आरो जियानो बुं होमबाबो एसे जुदाखालै बियो ओमफ्रायथ' सान बेवाइफोरा जोबोद मोजां मानसि न बेखायनो बिनि थाखाय हिनजावाबो एसे मोजां जानांगौमोन दा औरा बेखायनो बाजैखौ बुंदोंमोन आङो ओमफ्रायथ' गाव मिलायनानै थानो रोङोब्लानोथ' गासिबो थिग जालांगोन न ना उनफोरावसो बुजिबायगोन नामा मेहेर नों बायदि नङालै बेबि नों बायदि नङा बियो एसे एसेयावनो फोथायलाबायग्रा बुजिलाबायग्रा मोनथिबाय ओमफ्राय गावहाथ' दानो आं सोरबा गार्लफ्रेन्ड दं होनबानो गाबनोसो ओंखारलायगोनलै बियो मानो बिदि देनाय नों बेबि मानो बिदि बे जेखियानो जाया मेहेर आइ आरो आफायाल' दुखु मोनाबानो जाबाय नङाब्ला बांद्राय बिदि खालामब्लाथ' दुखु मोनमारगोन न औथ' आरो दुखुआथ' दाबो मोनगासिनो ना बेबायदि बाजै रांखिनिखौ मोनब्लाथ' महाभारतसो जागोन बायदि मोनबायलां मा खोथा जाखो बेलाय मेहेर औरा औ बे खानाय खेंख्रिखौ एसे नायनायावनो बोरैबा रागा खरा नुखायोलै हामालै मेहेर बिदि बुंबाय थानो मिन्थिबाय जियानो जा गावबागाव गोसोआल' थिग जानांगौ अब्लानो गासिबो मोजां जायो जागोना जायालै सोर मिन्थिगौ बेखौलाय बांद्राय सानबाय थायोब्लाबो जायालै नोंथ' ओमफ्राय बेबायदि दाजा दे आंनो खोथाफोरखौ एरलाय लिरदा होलाबायलै एरसनस्रि बाजै बायदि दाजाथार नोङो मिन्थिबाय एरसनस्रि ओमफ्राय आं मानो बिदि साननांगौ मेहेर आं बिदि नङालै मा ओंखायनोथ' मुनु आंनि फेमिलिखौनो एकदम गावनि साननानै ला नों मिन्थिबाय जागोन दे मेहेर आंथ' मालाबानो सानखाबाय बास होमबालाय माथो ओमफ्राय आंखौ दायो दसे दखानाव दोनलांदो नोङो ओमफ्राय ना आं हारसिंबो थांनो हागौमोन नाथाय नों आंखौ थांहोनाय नङा थाङालै आं थानायाव दोनलांगोन दे आं दायो मुनु आंनि सना आयै ओमफ्राय आबा सान माने आं दसे बिहामजोजों रायलायनो सानदोंमोन आरो ओइ सान नोंबो जेरावबो दा थांनायावनो था मिन्थिबाय दे जागोन दे नै ओमफ्राय आंखौ रायजानोसो गिखो ना माखो आंथ' राया नङाना हाबा आं बिहामजोजोंसो दसे हारसिं रायलायनोमोन ओमफ्राय सान थानायालाय मा जानो आयै बिहामजो नोंबो ना जोंहा बिखुनजो बिहामजो एसे प्राइभेट खोथा रायलायनोसै आरोलै माने ओरैनो एसे पार्सनेल आरो ना अके दे होमबालाय औ ओरैनो दसे रायलायनोसो नागिरदों दा आङो दे जेबो नङा आबा जेबो साननाङा नाथाय सान जेबो नङालै दसे रायलायदो होमबालाय बिहामजो सना हो वाव सना गोल्ड सना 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 आयो आंनि बिहामजोखौ किसिकि नोजोर नालेखि सना लोखि माइनावसो नोंलाय आंनि नङा होमबा औ आयै नों आंखौ बेफोरबायदिनो सान अब्लानाथ' जेबो प्रब्लेमानो नङा बिहामजो आंथ' सानखायो मानो साना जानो आंलाय नाथाय नों माखासे खोथाखौ मानो बिदि बारस' बानाय स्ट'रि मेकार जानो समायगोनथ' बिहामजो नोङो आंनिनो फिसालानो नोङो आंनि खोथाखौ बानाय खिन्थादों बेबायदि गोहो नोंनो सोर होआ नाथाय आंथ' बिदि जेबोखौनो खालामाखै आरो सानसोराङा आंनि खोथाखौसो बांसिन फोथायखायो आच्छा नाय बिहामजो सिगाङावथ' आंबो माने बिरादनो अननायखौ होगोन आरोना आयो आंनि बिहामजो सना बाना दुखु जानो नाङा दे नोंनि आइ आफा गैया मालाय मा जादों हो आरो आं दोङो ना नोंनि नोंखुनजो एकदम बिमा बायदि अनगोन आं नोंखौ हो गोसो होसार गोरबो बुंजासे अननाय होनानै अनगोन आङो बेबायदिबाथ' मोजाङानो आयै बिदिब्ला आंनिफ्रायबो अननाय मोनगोन आरो सानसोरांनिफ्रायबो आयो जेन'बा नोंसोरखौ माबा बुंफ्रांबायोबा अननायखौ मोननाय नङा नामासै आंलाय हो मोननाय नङा आंनि न'आव बिहामजो जानो फैदों थिग दं आंनि आबाखौ फसायो अके
आरो नोंसोर सानैजों मोजां मोनलायनानै जुलिबो जानो नागिरदों दे थां बेहायबो राजि होबाय आङो नाथायो अननायखौथ' बिराद होगोन आं बिहामजो मिन्थिबाय बिरादनो नाथाय जुदि नोंबो माबा मोनसे बेरेखा मावनो सानोना जोंनि न'खराव दावराव दावसि लाबोनो सानो बिदिबा सोलिनाय नङा आंबो आंनि आसलि अखादाव फैगोन मिन्थिबाय नाथाय आंथ' मा खालामदों आयै जेबोखौनो खालामाखै नाथाय नोंनि गोरोन्थिफोरखौथ' जोंसो नुगासिनो आरो जायखौ नोङो सोलायनो नांगोन आंनि आबासाना आंनि जिउसो आंनिफ्राय गोजान खालामनो बा बेबायदि बाथ्रा लगायनाय आरिनाय बेफोर बेयाव सोलिनाय नङा सिनायाखै नों आंखौ जानो हागौ नोंबो आंखौ सिनायाखै आयै मोजाङै दाथ' आं नों साननाय बायदि जेबो खालामाखै बास आंहा सानसेरांजों जुलि जानांगौ बेनो आं बेखौ मोजां मोनो आरो जों सानैजों बिराद हेपि दङ हेपि दङ ने नाथाय बाथ्रा उल्था उल्था बुंनाया मालाथो गारगोन नोंलाय थेवबो नोंखौ दाबो आङो मोनसे चान्स होबावगोन मोजां लामायाव फैनोबा फै मोजाङै मोजां आंनि बिहामजो जा आंनि आबाजों हेपियै था बास बयजोंबो मिलायनानै था नङाब्ला सम दं दाबो गोसोब्ला मा जानो हायो मा जानो हाया हो आथ' नोंथ' मैया दाख्लैसो फैनाय नाथाय आंनि आबासाना आंनि फिसाला मिथिबाय बिहामजो जों हजों आइमोनाव थांनो नागिरदों नोंहावजों ओमफ्राय आंजों दे थांबानो जाबाय आयै एकदम दाख्लैनिफ्रायनो लिंहरगासिनो आइयाबो फैयाबो मायाबो होनगासिनो गावहा हारसिं जायो नालाय दा ओमफ्राय आंहाबो खामानियानो फारसेनिफ्राय दंजोबो गालांजाथावा माथावा जायोना जेबो नङा दे आयै नों थां आं दङना बेवहाय हजों बेरायहैदो ओमफ्राय अब्ला मोजांसिन मोनबावगोन बियो मोजांथ' मोनगोन र' नोंसोरबा ओमफ्राय थांनो हागौमोन दा मेहेरासो ओमफ्राय थाङोना थाङाबा आयै बे थांनाय नङादां मानसियानो बिदियाव आलासि जानायावथ' गैखाथारा बियो ओमफ्रायथ' मालाय माबा फांसन नायनो लोगोफोरजों थांनोसो बुंदोंमोन आयौ औ ओमफ्राय सेंग्रा मानसि बेहालाय बिदियाव गैखायालै जों थानोसै आयै न'आव जेबो नङा जेबो दा सान नोङो बैसागु बोथोराव आराम रंजानांगौसो रंजानोथ' बहा रंजानो हाबावनो मोजाङै ओमफ्राय सासेखौबो फैनो खिन्थादोंमोन आं बेवहाय आयै बेयो रुम सिङावसो दङ माबा अमा बिबु जागासिनो बेदर एवनाय बिथै अमा बिबु हाब आङो माने संख्रि नायनोसो खिन्थादोंमोन दा ओमफ्राय जाग्रोबायसो आरो बियो एसे जाबावनोसैलै होननानै जाबाय आयु बेदर साखिनाय बिदि जाग्रोबावबायसो बियो औ आयै जोंनो जायाखै दाबो गावहासो जाग्रोबावबाय आं बुंदोंमोन आयै दायोसो जानोसै नामा होननानै संख्रि नांगोना नाङाखै बुंबाय गाव जारला बे बिहामजो सनाजोंबाथाय माथो होनबावनो आरोना बिहामजो बिसोरथ' बिसोर नोंथ' मोनथिखाबायानो दा माबायदि बियो आरो नोंसोरबो उल्था सिदा साननो नांला बांद्राय मोनथिबाय मोजाङै मोजां थादो औ जागोन आयै र' सना बिहामजोजों एसे रायलायहैनि आङो ओमफ्राय नोंनि आफाखौ थांनाय सोंहैनाय दा खयथासोआव ओंखारनो ओमफ्रायो ओंखाम जानोसै ना जाया दे होमबा आयै ओमफ्राय आबौआ बुंदोंमोन ना फिसाखौ ना बाथोन बानायनो होननानै एवफ्लेनानै ना बानायनोसै न' दे बानायबानो जाबाय होमबालाय आयै औ आबा सानाथ' हनै माथो जोंनि खोथाखौनो खोनासंनोनो नागिरथारासै आं बादाथ' होआ र' गावनि मोजां मोननाय गाव लाया नाथाय अब्लाबो आं सना बिहामजोखौ बांद्राय थिग मोनासैलै आबा माथो बुङा आं आयै दिनै नोंनो साननानै नायब्रा आयै जोंजों बेलेग आदाजों बेलेग ना बियो आदानि सिगाङावबा बिराद गोदै गोदै बाथ्रा बुङोलै बियो आरो जोंनि सिगाङाव खोथाफोरानो लाजायालै बिना दाथ' आङो सनानि फेमिलिनि बागै बिराद मिन्थिनो लुगैदों दंमारोना गैमारा बेना सोरबाफोर आंनि आबा सानाथ' बहा लोगो मोननाय बेखौ मोजाङैनो खिन्थायासै ना हनै रावबो गैया नामा थगायदोंसो नामा सोर मोनथिगौ दिनै आयै नाथाय बेजों जोंजों बेबायदि रायलायोना बेफोर सैथोखौ आदाया नुनाया मोजांलै नंमारगौबोथ' र' दाख्लैबो आंखौ जायगायावनो माथो बायदिसिना बुंना होदो र' आबा होमबालाय जेसेनो देरि खालामबाय थागोन ना आयै बाथ्राया बबेनिफ्रायबा बबेसिमसो सहैगोन बेखायनो जोङो सम थानायावनो गासिबो क्लियार खालामजोबना लाखानाया मोजां You're right आबा ओमफ्रायथ' बेबो मोनसे सैथो आयै आदा साननि जेबो गाज्रि सानाखैलै आङो जि सानदों माने आदानि फिउचारखौ नुनानैसो सानदों आङो फैनो गोनां इयुन समखौ बोरैबा सानफ्लांदोंलै आङो ओमफ्रायथ' आंनि साननायाबो नंजोबाबो जानो हागौ बेफोर आंनि खालि साननायल'बो जानो हानाय नङालै आबा मेहेर आंबो बिराद स्ट्रं फिलिं फैदों माबा मोनसेसो जाहैगोन नामा आंनि आबा साननि फिउचारनि खोथा दङ ना दाथ' आं बुंब्लाबो आदानि थाखाय अभार स्मार्टबो साननो हागौ आदाया आंखौ नाथाय प्लिज जुरि मम माबा मोनसे थाबैनो डिसिजन लादो जागोन र' आबा अके होमबा दे आं एसे बाहेरायाव थांथ'नोसैलै दे आबा दे थांथ' ओमफ्राय खामानियालाय माथोमोन खामानिया माथोखौ बाद दोन गलि मारो आङो ओरैबायदि जिनिस लाबो जायजों सासे मानसिनि मोखाङा फुरा नस्थ' जायो बाब मेडाम बिदिब्लाथ' बे खामानियाथ' बिराद रिस्कि जाय बुस्थुआ खतरनाक नङा
बेवहायलाय माथो मोजां दङ हाथरखिनि महराव नोङो फाग्ला जाबाय नङा होनबा मेहेर जुदि बिनि बिबार बायदि महरानो गाज्रि जायोब्ला मा जागोन खामानियाथ' जागोन नाथाय फैसाबो नांगोन You don't worry नोंनि खामानिया जायोब्लानो फैसाखौबो आराम नगद मोनगोन नाथाय मेहेर नोंनि खुसिया बांद्राय गोबाव थाया आं नायनो हाया आदैसो ओरैखानानै दङ आङो नोंनि लाइफ नोंनि मोजां लाइफ ना नोंथ' जेबो जाया र' नाथाय नोंनि हिन्जावा बहा बासिनो मेडाम सनायाथ' बे जायगायावनो दं बायदि दङ बायदिल' जों मा जानो गोख्रै नागिर जागोन मेडाम दाथ' जोंनि मानसियानो बुंखादों बे एरियायावनो दङ होननानै बियो अब्लाथ' थाबैनो आइ सनानिसिमबो सहैसिगोन जोङो एसे गोजान नोंखौ नागिर फैदों आइ आरो जुदि लामायाव सोरबा हेंथा होयो मानसिखौ बेखौबो थिखो गारियाव थांसै आङो नोंसोर खाथि खालायाव एसे मोजां सोंबाव दाथ' जों नागिरखाथारनांसिगोन बे मानसिखौथ' मेडामा जोंखौ ओरैनो हगारगोन जानो नङाबा बेखायनो जेसेबां थाब मोनो एसेनो मोजां जोंनि थाखाय जोंनि मानसिफोरखौबो एसे मोजां खबर लानो थिनबाव जागोन र' बेफोरो मा लाखोब्रा बेलाय ओमफ्राय फैनायावनो एसे गोबाव जाबाय आरो दसेनो जागोन बुंदोंमोन बेखायनो सायाव नेबाव थाफैबायमोन आङो नेयाबाबोथ' जायाना नेखानांसिगोन आङो ओइ फंबाय ओइ सोरब्रा माबालै फंबाय जोंहा नैबे मानसिखौ नुबाय बायदि नामा जोंहा बबेहायबा खिन्थानायसै सोर मानसि बेलाय ओमफ्रायथ' पुलिस स्टेशनफ्राव थांनानै एसे खबर लाबा मोजां जागोन नामा लामा सामा बबेयावबाफोर नुबाय बायदि नामा माब्लाबाफोर जुदि नै बेलाय नायनायसाय सोरबा गोमानाय होनब्लाथाय आंहासो देहाव नांलायलाङोलै सोरबा गोमानायनि फिलिंसखौ आंबो मिथिगौ ना माने आं बिनिनो न'नि मानसि जायोलै माने बेसेबांबा गोबावनिफ्रायनो गोमानानै दंना दा खबर मोन्दों आरो बे अबेबा खाथि खालायावनो दं होननानै अके बोरै माबायदि मानसि गोमादों बियो अके होमबा सनामोन दिनै भिडिअ एसेनोसै ओमफ्रायथ' लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों दे अब्ला आं थांथ'थिनि बयनिसिमबो बाय बाय गुड नाइट लाभ इउ आरो आंखौ एसे लोमजानो ओंखारदोंलै लोगोफोर बेखायनो माने दिनै लाबोगोन जाबाय थादों आरोना बे जायखिजाया जायाबाबो जायाफ्रामाबाबो लाबोबाय आरोना बयनिसिमबो लाभ इउ होमबालाय बाय बाय ओमफ्रायथ' मैया बावगारहायै गोसोखौबो होबायमोन आरोना निउ एपिसडखौ नोंथांमोना जुदि नायाखैबा नायनो हासिगोन गोबावबो जाबाय नालाय एसे नोंथांमोना बावबायबो जानो हागौ खायसेया बांसिनानो लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनबाय बावगारहायै गोसोनिखौ सोरबाफोर जुदि नायाखैब्ला लोगोफोर सनामोन नायना होदो दे बेनिफ्राय लाभ इउ बाय बाय अके आं थांथ'नोसैलाय ओमफ्रायथ' आं लोमजामारदोंलै लोगोफोर एसे माने बोरैबा